जतना हामबाय दिनैहाय फुं गाहाम जतना कौंक्लाय तिप्रा हास्टेनि जोंनि तिप्रा सा ताखु बुहुक संबाय तिकिसा कक सालायानो ककसे कके जों सालाय दङ जोंनि जाति जोंनि दफा जोंनि हा जोंनि ककथाय होनै आव जातिनो जों हामजागनानै सालायखा आबो गाहाम कक सामुं तांनाबो जों थाखथालाय दं आबो गाहाम ककनो हायफानो अर ककनो तै कैसा आं सानाय जोंनि सिनिमुं हके जोंनि बैसागनि सिनिमुं हके मोखां मोखां बायसि जों जोंनि बैसाग सिं सिनि जागै मानो हके जोंनि बदल बा पार्टी सिनि जाग माखाय फ्लेग बाय नों जेसेकपानो आं जेसेकपानो जे जागाफानो तंदि जों फना आमतिहाय पार्टी हनै जों सासगै मैया गेरेन्टि केबनि करै दिनै बिजेपि मानिनो खाना सिपिएम निनो कंग्रेस नंगौ फिया आसल गुबै पार्टीनि सिनिमुंके बरक करै फानो फ्लेग कैसा कायजाक नुखाके अब आईपीएफ नि फ्लेग अब सीपीएम नि फ्लेग अब बीजेपी नि फ्लेग नि जों साइमानो के ताबुक नायलायानो जोंनि जातिनो सिनिनाय हिके ककसि जोंनि कक नों अंथों कक बरक अंथों कक वानजै अंथों कक साइ हायफानो जातिनो सिनि मुं नारगनाय हिके ककसि ताबुक जोंनि तिप्रा सारंनि बिसिङाव गोबांमा कक सालाय दं जों माखांबो सलाय जों दङै दंलायो रमदि देबबर्मा जमातिया रियां कलय मलसम काइपें जेसेबानो किन्तु जों तिप्रासा होनै माखां नुगै जों खातुंलाय दं हायफानो बसंनि आबनो परिचय लिनायखाय आबनो सिनिमु लिनायखाय सिनि ककसि जों देबबर्मा जमातिया कलय रियां ग्रोंसा तंलायानो फिया जेफोर कक सालायनाय आफोरसो साइमानो अमबा कलय सिब्ला अमबा देबबर्मा कक सिब्ला हनै जोंनो सिनिरिनाय के कक सिनि ककसि आनि बागैनो ककले मथांनायसे आ ककनो काइतर नै एलेम्बाको बुसुं नुगो जहन सिमानि कथमा गाहामो पैलावन आबुसुयो के कक के जों ताबुक सिनि जातिनो हामजागौ होनमानिखाय जों बाहायके जातिनो रखा खायनाय उल्टा पुल्टा खायै जों जोंनि कक बरक बोसोनिलिया आगे 184 राजा रंनि जुगनि मलनि जों ताबुक गायसापानो जोंनि ककनि या कालाम या प्रिसेजांनाय कालाम नायै अमसिनि होनै जों दाबि खालायजागनाय दिनै कालाम सिख्रै रमदि जों ताबुक जोंनि इन्डिया हानि बाबरी मस्जिद तै राम मन्दिर नति थुरुक बाय हिन्दु रक वालायलाय दं बाबरी मस्जिद बाय हिन्दु नि राम मन्दिर तांना बागै सेगलाय मानि आबो ब जागा सगैलाय दं आबनो रुतुना थांगाखाय आरनि प्रुफ आरो तामतं बाबरी मस्जिदनि सम्पर्के आरो तामतं बा राम मन्दिर राम आसायमानि ओङै आरो तामतं आबनि मुकुमु रुतुगै कालाम रुतुगैसे आबो सानलाय मानो गे ताबुक आं अबनो कयना मुसुं सिनि दफानि बरकनो जों जागानि थाइनि मुंरक दैमा दैसानि मुंरक सागनि मुंरक बा साबतै कताल कताल आसाय जों मुं फारलाय मारक गामिनि मुंरक बेबाकनो जानिजार कक बाय जानिजार कक थाइबाय नों मलसम दे नों कलय दे नों देबबर्मा दे नों जमातिया दे रियां दे नों
sakno hamjak kahangkai nung jatina hamjak kahangkai nini jatina nung naragna ni musung kahangkai jani jar kok bai जों mungrok pharlaina nango ringlaina nango जों saimanai ang thei thangpano ani bumung khanakai je borok khananai haganangai abo koloi bosongni borok ba deborma bosongni borok hनै khanama baino romoi mannai jat amte heke जों mungrok pharlaina nango phaidi जों haike pharlayano jini parani tima teisa hapong hatai lampra bebak jini haparni bumungrok जों kok borok bai serai ke जों pharlayano abo jini जों si ma khlainai boike bo khlai reglak omoto phannangya ble beibai bulaina bo nangya toklaina bo nangya jani jar kami lukurogo salayei motharogo salayei club rogo salayei जों bumung pharlayano जों gosilayano ahaino kaisa na tai kaisa hamya simi salai tong jatini samung tangphu sakna hनै tai kaisa tangmaka chayakhe odom ke जों salai tongmani aborok ni salai जों umhai hai nai si chikon hai samung pia mo belai samung kotor si tangi pai kheke kintu tangna le kalai hai pano onek tongrung nai jat mukumu samung si o kok slai marok kok si jatina जों narago kok bai si जों jati sini jago ani bagai ang kok kesarnai somosto sini tipra sa dopharok no sini जों tabuk nugui tongo 10 asuk sini tipra haw phaimani sini tipra hani hafar hawaro tongphan si borok oro sini tipra sarani kok bai pansa bumung khoroksani bukuri tai wansani kami oro borok katal phai para khapai bo wansa kami khungsani bumung bo kok borok bai kri borni bumung bai mang borni kok bai mang phari dong engke sara wallano nai nei jotono janijar kok bai janijar kami janijar bumung khanakana saimano omte heido phani borok hनै engke जों silia nati जों kamai tongmani tabo bo जों khatung lai tongkho sinamani nayok nayikarang bumung rok pharlayei pore potni bumung pharlayei mataini bumung rok pharlayei जों lenglai ni tongkho phaidi takhorok phaidi bukhorok kubui जों jatina tisana hangke जों sini kok no si sikang ma chernai kok si sini mukumu ang thei nung thei phano sini o kok kalangmani abo tongruknai abo si tini BJP khana tonggalak tini Congress khana tonggalak tini CPM khana tonggalak kintu nini ani kok thai mukumu khlai जों kalangmani abo tongphlaiano abo tongphlainai jotoni bagai abono ang koboknai phaidi kokle mathangnai si o kok si जोंनो yok samarnai a kok bai si जों sini jaknai a kok bai si sini dopha kujuku kanai